नै आंना दार्लिंआ इयाव थोरसि खुरै सुदों ओमफ्राय आं हालेवनायाव दै हैनो नागिरदों इयाव थोरसि खुरै सुदों ओमफ्राय आं नै दै हैनो नागिरदों आरोना थान्दा थान्दा फ्रिजनिफ्राय लाबोनाय हालेवदों आरोना ट्रेक्टरजों दिनै जोंना माइ गायसिगोन नालाय लोगोफोर मालाय ओइथिं गायगलायबाय हनै जोंना दिनैसो एवदों नै बेलाय बिथिं हालेवदों आरोना ओइथिं ट्रेक्टरजों होगासिनो नैथिं एवखांलांबाय नै बार आलि खोनायनि फाला आलि खोनानै गायबानो गायजासिगोन नै मोनजोबखाबाय माने मोसौजों एवफ्रामखानायसो नालाय मालाय इथिं इसा गायखांलायबायानो हनै इसा गायखांबाय ओमफ्राय जोंहा दिनैसो एवदों आरोना नै लोगोफोर सेस जाजोबखाबाय फुरा माने आलि खोनानै गायनांसिगौल' आरोना रेडि एबार आलि खोनायनि टार्न खोथिया फुनायनि बेनिफ्राय गायनायनि आरो अनलि बेल'सै आरोना होमबानो जाबाय सब कमप्लिट